हेलौ लोगोफोर, खुलुमबाय। आं नै बाजाराव थांनो ओंखारलायबाय। आइजों बिनानावजों फैगौ। नै गाखोबाय, टट'आव दं। बाजाराव थांगासिनो। आंजों लोगोसे नोंसोरबो थ'फादो, जोंनि गसाइगाव बाजारखौ नायदो। अबे दखानाव हाबनाय जायो, मा लानाय जायो, मा जानाय जायो। लोगोफोर, जोबजासे आंनि भिडिअखौ नायलांदो। अननानै आंनि चेनेलखौ बयबो सापर्ट खालामदो। नायनायजों लोगोसे साबस्क्राइब, लाइक खालामनानै हो। नै सेन्देल दखानाव हाबदों जोङो। सेन्देल लानो होननानै नायदोंमोन। हटेलाव हाबबाय नै। एसे गुसु दय जानोसै होननानै मिस्थि दय जाबाय। जाबाय। एसे बिदिनो देलायग्रा क्लिप बायदिसिना लानो होननानै नै देलायग्रा दखानाव हाबदों। मम' जालांसै होननानै नै मम' जानो नेदों। नै एसटि मार्टआव हाबबाय जों, जाग्रा बायदिसिना लानो होननानै। दिनैसो फार्स्ट टाइम हाबफैदों बेवहाय। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय। थेंक इउ।